गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों। भिडिअखौ आङो इंलिश ग्रामारनि सायाव बेस खालामनानै खालामनो सानदों। दा जायफोर बिथांमोना दासो बेसिक इंलिश ग्रामारनि सोमोन्दै सोलोंनो होननानै ओंखारबोदों एबा उन्दै फरायसा फरायसुलिफोरा जायफ्रानोखि इंलिश ग्रामारनि सोमोन्दै मोजाङै मिथिया, बिनि थाखाय आङो बे भिडिअखौ खालामनो होननानै सानदों। दा जायफोर बिथांमोना मिथिखागौ अलरेडि बिथांमोना बेनि सोमोन्दै क्लियारखा, अब्ला बिथांमोना बे भिडिअखौ नायबाबो जागोन। मिथिनानैबो जुदि नायदोंब्लाथ' गोजोननाय थाबाय। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो गिबियाव सेन्टेन्सनि सायाव आङो सावरायनो नागिरदों। माखौ सेन्टेन्स बुंनाय जायो आरो सेन्टेन्सआ मोनबेसे बाहागो दङ आरो माबायदि सेन्टेन्सखौ जोङो मा सेन्टेन्स बुंनाय जायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसेनि उनाव मोनसे फोरोंलांगोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। नोंथांमोन सेन्टेन्स होननानै बुङोब्ला बर'आव जायखौ बाथ्रा होनना बुंनाय जायो, जायखौ जोङो सिखारनायनिफ्राय उन्दुजासिम बे सानसेमानि समाव जों माखासे मानि बाथ्रा रायज्लायो, माखासे मानि गावनि गोसोनि साननाय हनाय बायदिफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरमायलायो। दा बेफोर गावनि गोसोनि साननाय हनाय बायदि फिलिंसफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनो हानाय जि राहा मिडियाम, बेखौनो जोङो बाथ्रा बुंनाय जायो। दा जोंना बाथ्राया जोङो डेफिनेसन हिसाबै ओरैबायदि जों बुंनो हायो, मोनसे एबा बेनिख्रुइ बांसिन सोदोब जथायनानै फोरमायनाय जि आबुं ओंथि फोरमायनाय, बेखौ जोङो बाथ्रा बुंनाय जायो। एबा मोनसे एबा बेनिख्रुइ बांसिन सोदोबा जथायनानै आबुं ओंथि फोरमायनो हाग्राखौनो जोङो बाथ्रा बुंनाय जायो। दा इंलिसाव बेखौनो जों बुंगोन, ए सेन्टेन्स इज ए ग्रुप अफ वर्ड which express the complete sense of meaning। बेखौ जोङो मा बुंनाय जायो? सेन्टेन्स बुंनाय जायो। सेन्टेन्सआ जाहैबाय माखासे सोदोबफोरनि जथाय, जाय सोदोबफोरनि जथाया माबा मोनसे आबुं ओंथि फोरमायनो हायो, बेखौनो जोङो सेन्टेन्स बुंनाय जायो। दा जोंनि सेन्टेन्सखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों। जोङो दा सेन्टेन्सखौ गासै मोनबेसे बाहागोआव रानदोंनो? मोनबा बाहागोआव रानदोंनो। दा बे मोनबा बाहागोफोरनि गिबियानो जाहैबाय, फार्स्टआवनो जोङो एसार्टिभ सेन्टेन्स मोनदों, बिनि उनाव इन्टारोगेटिभ सेन्टेन्स मोनदों, बिनि उनाव इम्पारेटिभ, अपटेटिभ आरो लास्टआव जोङो एक्सक्लामेटरि सेन्टेन्स होननानै जों मिथिनाय जायो। दानिया एसार्टिभ सेन्टेन्स माखौ बुङो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव सुंद'यै बुंनोसै। एसार्टिभ सेन्टेन्सआ जाहैबाय ओरैबायदि सेन्टेन्स, जाय सेन्टेन्सआ माबा मोनसे बेसादनि सोमोन्दै, माबा मोनसे जायगानि सोमोन्दै बा माबा मोनसे बेसादनि सोमोन्दै डिक्लेयार खालामनाय, फोरमायनाय सोदोब, बे फोरमायनाय ओंथि, बेबायदिखौ जोङो एसार्टिभ सेन्टेन्स बुंनाय जायो। बेनिखायनो जों एसार्टिभ सेन्टेन्सखौ ओरैबायदिखौ बुंनो हागोन, जाय सेन्टेन्सआ माबा मोनसेनि सोमोन्दै बुंथियो, फोरमायो, बेनो जाहैबाय एसार्टिभ सेन्टेन्स। बे एसार्टिभ सेन्टेन्स। नेक्स्टआ जाहैबाय इन्टारोगेटिभ सेन्टेन्स। इन्टारोगेटिभ सेन्टेन्सआ जाहैबाय ओरैबायदि बाथ्रानि बाहागो, जाय बाथ्राया माबा मोनसे सोंनाय दिन्थियो एबा जाय बाथ्राया माबा मोनसे कुइसन खालामो, बेबायदिखौ जोङो मा बुंनाय जायो? इन्टारोगेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो। थार्डआव दङ इम्पारेटिभ सेन्टेन्स। दा इम्पारेटिभ सेन्टेन्सआ जाहैबाय ओरैबायदि सेन्टेन्सनि बाहागो, जाय सेन्टेन्सआ सोरखौबा बा बबेखौबा माबा मोनसे खामानि मावनो थिनो एबा बुङो, रिकुवेस्ट खालामो, बेबायदिखौ जोङो इम्पारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो। माने थिननाय बाथ्रा। जेरैहाय मा जों बुंनो हायो? बेयाव जिराय, बेयाव फै, आंनो गिलाससे दै लाबो, बेफोर जोंना गुबुन इम्पारेटिभ सेन्टेन्सनि एग्जाम्पल। दा जाहैबाय इम्पारेटिभ सेन्टेन्स। बेनि उनाव अपटेटिभ दङ जोंना फर्थआव, अपटेटिभ सेन्टेन्स। दाने अपटेटिभ सेन्टेन्सआ माबायदिखौ बुङो? अपटेटिभ सेन्टेन्सआ ओरैबायदि सेन्टेन्स, जाय सेन्टेन्सआनोखि बबेबा मोनसेनि सोमोन्दै एबा सोरबानि सोमोन्दै इसोरनियाव उइस खालामनानै बाथ्रा बुङो। जेरैहाय नोंनि जिउआ गोलाव जाथों, इसोरनि अननायाव मोजाङै थांनानै थाथों, जोंनि लिडारफोरा गोबाव सम थांनानै थाथों, मोजां लिडारफ्रा मोजां जिउ लानानै थांनानै थाथों, बा मोजां देहा लानानै थांनानै थाथों। बेबायदि रोखोमनि जि सेन्टेन्स, बाथ्रा, बेखौ जोङो मा बुंनाय जायो? अपटेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो। दा लास्टआव जोंना मोनसेल'सै, बे जाहैबाय मा? एक्सक्लामेटरि सेन्टेन्स। दा एक्सक्लामेटरि सेन्टेन्सफ्रा जोंना ओरैबायदि, माने जोङो साडेनलि माबा मोनसे
बेसादखौ साडेनलि नुनानै माबा मोनसे बेसादनि सोमोन्दै हरखाबै मिथिनानै जुदि नोंथाङा बा नोङो गोसोआव हमखायनो फुरथि मोनखाङो हमखायनो दुखु जायो बेबायदि रोखोमनि जि फिलिंसखौ नोंथाङा जेब्ला फोरमायो बेबायदिखौ जोङो मा बुंनाय जायो एक्सक्लामेटरि सेन्टेन्स जेरैहाय आयौ मासे गिदिर जिबौ आयौ मासे गेदेर गारि बा आयौ मासे गिदिर ना बेबायदिनो माखासे मानि सारप्राइज जानानै सोमोहाबनानै जेब्ला नोंथाङा बाथ्रा बुङो बेबायदि रोखोमनि बाथ्राखौ जोङो एक्सक्लामेटरि सेन्टेन्स होननानै बुंनाय जायो नोंथांमोन बेखिनियानोसै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ फोजोबनो सानबाय नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ आङो बेनि सोमोन्दै मोजाङै डिटेल्सै आङो भिडिअ बानायबावगोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि जि चेनेल बेखौ साबस्क्राइब खालामनानै दोन जाहाथे इयुनाव आं बेबायदिनो सोलोंथाइजों लोब्बा गोनां माखासे मानि भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनो आरो नोंथांमोना नायनो हायो नोंथांमोन बेखिनियानोसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर बावबाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं